दा बर' हिसाबै जोंनो बबेया गोनां फार्स्टआ जाहैबाय जोंनि हारि बड'लेण्ड 6 शेड्युल ओमफ्राय ट्राइबल बेल्ट्स एंड ब्लक्स जाथाय जादोंमोन जोंनि क'क्राझार एरियायावनो NDFB-फोरखौ लानानै दा बे जाथायखौ बियो लिरनायावहाय बर' टेररिस्ट होननानै सोदोबखौ बाहायदों बे सोदोबखौ सासे जोंनिनो बर' सेंग्राया गाज्रि मोनदों टेररिस्टजों मानो मोनसे हारिनि नामखौ दोनफाखो होननानै बिनि थाखाय बियो मोनसे पेटिशन होदों change.org-आवहाय बियो अनलाइन मोनसे पेटिशन बियो सक्सेसफुल जादों ओमफ्राय बै आइजोआ गावनो मोनसे निमाहानि ओमफ्राय कारेक्शननि निउसपेपाराव लिरफिननांदों लोगोफोर नैबे भिडिअआव जों नायनोसै माब्रैहाय जों पलिटिकेलि एक्टिभ जानो हायो जोंहा गोबां लामा दं मा रोखोमैहाय जोङो पलिटिक्सआव इनभल्व जानो हायो इलेक्शन जेखौ जोङो बिसायख'थि बुङो बियो खाथियाव सफैबाय बेनिखायनो जों जेरावबो मेल मिटिं खुंनाय नुनो मोनगासिनो दङ आरो बे दावरावआवनो जों बयबो सानस्रिफागासिनो दङ लोगोफोर पलिटिक्स एबा राजखान्थि बियो मोनसे गिदिर गोहो आरो बे गोहोआ जों बयखौबो आफेक्ट खालामो जों बयनावबो गोहोम खोलैजोबो इलेक्शन एबा बिसायख'थिया बे पलिटिक्सनिनो मोनसे गिदिरथार बाहागो जाय मानसिफोरा बे इलेक्शनाव गसंनानै देरहागोन बिथांमोनानो MCLA MLA MP जाहैयो ओमफ्राय बिथांमोनानो आयेन दायो जाय आयेनफोरजों जोङो जिउ खुंनांगौ जायो बे आयेनफोरा जों माबोरै गाननांगौ मा जानांगौ बबेयाव फैसाखौ बांसिन गारगोन माबायदि गारगोन बे गासैखौबो थि खालामनानै होनाय जायो दा लोगोफोर जुदि पलिटिक्स एबा इलेक्शना जोबोद गिदिर मोनसे गोहोब्ला ओमफ्राय जों बयनावबो गोहोम गोलैथारगोनब्ला जोङो सिरि थानानै नायनांगौल' ना बाहागो लानांगौ आं सानो नैबे सोंनायानो जायाखै बे सोंथियानो सिखारनो नाङा मानोना जुदि मोनसे गोहोआ जोंखौबो गोहोम खोलैगोनब्ला जों माबोरै जिउ खुंनांगौ बेखौ जोंनो थोनगोनब्ला जों मानो सिरि थानो जों बेवहाय आगान सुरफानांगौ जाहाथे जोंबो जों लुबैनाय बायदि जिउ खुंलांनो हायो मोजांसिन जिउ खुंलांनो हायो अब्ला लोगोफोर नैबे भिडिअआव जों नायनोसै माब्रैहाय जों पलिटिकेलि एक्टिभ जानो हायो जोंहा गोबां लामा दं मा रोखोमैहाय जोङो पलिटिक्सआव इनभल्व जानो हायो दा बेनिनो फार्स्टआ जाहैबाय इलेक्शन गेलेनाय गावखौ सासे बिजाथि एबा केन्डिडेट फसंनानै इलेक्शन गेलेनायानो मोनसे बाहागो पलिटिकेलि एक्टिभ जानायनि बेखौ नोङो मोननै रोखोमजों मावनो हायो मोनसेया जाहैबाय जिखुनु मोनसे पलिटिकल पार्टिजों जइन जानानै बिसोरनि सासे केन्डिडेट जानाय एबा जुदि नोङो सानो जे गासैबो पलिटिकल पार्टिया मोजां नङा बिथांमोननि मावनाय बिथांमोननि पलिसि बिथांमोननि फिल'सफि आङो फसाया नोंथाङा सासे इन्डिपेन्डेन्ट पलिटिकल पार्टि मुं गैयालासेनो सासे बिजाथिबो गसंनो हायो बे मोनसे राहा नैथिया जाहैबाय भट होनाय जों बयबो भट होनांगौ मानोना जोंनि भटफोरखौ साननानैनो जायहा बांसिन मोनदों बेनो देरहासार जागोन जों सोरबा सोरबा रायज्लायोना है बयबो एखेखा आं भट होयैआनो साबसिनसै बेबो गाज्रि बैबो गाज्रि बिदि नाथाय बियो मोनसे फेलें साननाय ना बेबायदि जों साननो नाङा नों भट होदा हो जायफोरा होगोन बिसोरनि भटखौनो साननानै सासेया लिडार जाहैगोन दा बै लिडारनि साननाय हनायजोंनो जों दैदेनलांजागोन नोंथ' बेखौ लुबैया स' बे गाज्रिनि जुदि नोंहा जेबो अपसनानो मोनथाराखिसै गोनांफोरनि गेजेराव जायफोरा दं बिसोरनि गेजेराव जायफोरखौ नोङो एसे साबसिन मोनो बिनो होनाया साबसिन होननानै आं सानो बे आंनि बेक्तिगत मोनसे अपिनियन बे जाहैबाय नैथि बे थामथियाव जोंहा स्टे इनफर्म जोङो मोनथिनां लानांगौ माखौ बबे बबे बुस्थुआ जोंनो नांगौ जोंनो नांथारगौ बेफोरनि सोमोन्दै जोङो मोनथिनानै लानांगौ दा बर' हिसाबै जोंनो बबेया गोनां फार्स्टआ जाहैबाय जोंनि हारि बड'लेण्ड 6 शेड्युल ओमफ्राय ट्राइबल बेल्ट्स एंड ब्लक्स जोंनि हा ओमफ्राय जोंनि मा होनो जोंनि हादोर
बे जाहैबाय जोंनो गोनांथार। नेक्स्टआ फैबाय जोंनो लामा ना जोंनि थाखाय फरायनायनि लोंनायनि दै खाबु, ओमफ्राय जोंनि हस्पिटालफोर, जोंनि बेसादनि दामफोरा माबायदि, बेफोरनि सोमोन्दै जोङो मोनथिनानै लानांगौ। मानो होनब्ला बिसोरखौ जोंनो नांथारगौ जिउ खुंनो थाखाय, बिसोरो मोजां जानांगौ। दा जों बबेयाव मोनथिगोन बेफोरखौहाय जोङो रिलायेबल सर्सखौ नायनांगौ। जेरै जोंना गभर्नमेन्टनि दङ प्रेस इनफरमेशन बिउर' नेशनेल लेभेलावहाय, बेवहाय जोङो गोबां गभर्नमेन्टनि जे थिरांथा लानायफोर बेफोरखौ मोनथिनो हायो। दा गभर्नमेन्टनि गावबा गावनि मोनसे मिनिस्ट्रिनि मोनसे वेबसाइट दङ, एजुकेशन मोनसे वेबसाइट दङ ना, पिएनआरडि दङ। बेफोराव जोङो थांनानै बे वेबसाइटफोराव भिजिट खालामनानै बेफोरनि सोमोन्दै मोनथिनानै लानांगौ मा खामानि सोलिगासिनो दङ। बे जाहैबाय जोंहा मोनसे स्टेप। दा नेक्स्ट स्टेपआ जोंहा जाहैबाय बिकाम पलिटिकेलि अवेर। माब्रैहाय आयेनफोरखौ दायो ना, मोनसे आयेनफोरा माब्रै दाजायो बेफोरखौ जों मोनथिनानै लानांगौ। जाय बिजाथिया देरहागोन बेफोरखौ जोङो माब्रै कन्टेक्ट खालामनो, बिथांखौ जों माब्रै एकाउन्टेबल खालामनो, बेफोरनि लामाखौबो जों मोनथिनानै लानांगौ। बे जाहैबाय मोनसे स्टेप। नेक्स्टआ दङ जोंहा भलुन्टियारिं एन्ड कमिउनिटि सार्भिसेस। बेयाव दङ जोंहा एडभकेसि ग्रुप्स, NGOs, जाय ग्रुप्सफोरा मोनसे आयदाखौ लानानै सरकारखौ नारदों जे बे आयेना जानांगौ एबा नैबिदि जानांगौ। बे मोजां माबा आयदाखौ लानानै जुदि लकेलि एबा नेसनेलि सोरबा दङब्ला बेबायदि ग्रुपफोर, NGO एबा एडभकेसि ग्रुप बेफोराव जइन जानानै जोङो हेल्प होनो हायो। एबा जोंबो मोनसे एडभकेसि ग्रुप एबा बेफोरबायदि सोरजिनो हायो जाहाथे जोंनि ओनसोलाव जानाय जेंनाफोरा सुस्रां जायो। जोंनि एलेकायावहाय आं दा मथामबिल एरियानि गसाइगाव मथामबिल एरियानि जोंनाव रायमना नेसनेल पार्कखौ मुं होबाय, जों मोननो हाबाय। दा मोजांनि खोथा, नाथाय जोंहा दाबो मेन एनिमेल कनफ्लिक्ट जायो। मैदेरा फैयो, मानसि गाथारलाङो ना, नस्थ' खालामो सम्पति। दा बेफोरनि सोमोन्दै आरो बेफोरखौ होबथानो थाखाय मा लामा लादों, सोरबा खथि जादों बिनि थाखाय सरकारा मा होदों, बेफोरनि थाखाय जोङो मोनसे मावनो हायो। दा इन्डियायावबो जोंहा माबा आमनेस्टी इन्टारनेशनेल, ओमफ्राय सेन्टार फर साइन्स एन्ड एनभायरनमेन्ट CSE, बेफोर माखासे एडभकेसि ग्रुप्स जायफोरा जों मानसिफोरनि थाखाय मोजां आयदाखौ लानानै सरकारखौ नारसिनो। नेक्स्टआ जाहैबाय जोंहा पेटिशन्स ओमफ्राय PIL। आं जेब्ला HS फर्स्ट इयार ना डिग्री फर्स्ट इयार बा HS लास्ट इयार सेकेन्ड इयाराव फरायोमोन, बेनिफ्राय 13 इयार्स सिगां मोनसे निउस पेपाराव, नेशनेल निउस पेपार दा हिन्दु ना टेलिग्राफमोन, बेयाव सासे आइजोआ नेशनेलि आक्लेम ना, जोंनि अल इन्डिया मिथिजानाय सासे गिदिर राइटार हिन्जाव आइजो, बिथाङा लिरदोंमोन बड' उग्रबादि माने बड' टेररिस्ट, इंलिश निउस पेपार माने बड' टेररिस्ट आरो आंनो बड' होफादों, टेररिस्ट होफादों। मोनसे जाथाय जादोंमोन जोंनि क'क्राझार एरियायावनो NDFB-फोरखौ लानानै। दा बे जाथायखौ बियो लिरनायावहाय बड' टेररिस्ट होननानै सोदोबखौ बाहायदों। बे सोदोबखौ सासे जोंनिनो बर' सेंग्राया गाज्रि मोनदों। टेररिस्टजों मानो मोनसे हारिनि नामखौ दोनफाखो होननानै, बिनि थाखाय बियो मोनसे पेटिशन होदों change.org-आवहाय बियो अनलाइन मोनसे पेटिशन, बियो साक्सेसफुल जादों। ओमफ्राय बै आइजोआ गावनो मोनसे निमाहानि ओमफ्राय कारेक्सननि निउस पेपाराव लिरफिननांदों। थ' पेटिशनजोंबो जोङो गाज्रि खामानिफोरखौ होबथानो हायो, मोजां खामानिफोरखौ मावहोनो हायो। दा PIL-बो जों खालामनो हायो, पाब्लिक इन्ट्रेस्ट लिटिगेशन। इन्डियायावहाय गोबां PIL जादों जायफोरनि थाखाय गोबां चेन्ज लाबोनो हादों। मोनसेया जाहैबाय राइट टु लाइफ होननाय ना, आर्टिकल 21 राइट टु लाइफ। बेनि जोहै जोङो दा खालि जों थांनानै थानायल' नङा, नाथाय जोङो मोजाङै थांनानै थानायनि मोनसे जोंहा गोहो मोनदों। नोंखौ जेलाव लांब्ला बुलाबायनो मोना, बेफोरो बेनि जोहै जोङो मोननो हादों। थ' बेफोरखौ माबोरै मावो जोङो सोलोंनानै लाग्रोनांगौ, ओमफ्राय बेफोरखौ मावनांगौ। बा सोरबा जुदि अलरेडि मावखादोंब्ला मोजां खामानि, जों बेयाव इनभल्भ जानांगौ, पार्टिसिपेट खालामनांगौ। बिदिजोंबो जोङो पलिटिकेलि एक्टिभ जानो हायो, गावनि नांगौखौ जोङो सरकारनावहाय नुहोनो हायो, ओमफ्राय जोङो बिख'नानै लाबोनो हायो। थ'
लास्टआव जाहैबाय पाब्लिक डिस्कर्स ओमफ्राय थट लिडारशिप जोंनि ओनसोलाव फिसा ओनसोलब्लाबो जोङो मोनसे डिबेटिं लानो हायो जायफोरा मोनसे जिखुनु पलिटिक्सजों इनभल्व गैया पलिटिकल पार्टिजों इनभल्व गैया गोरों मानसिखौ लाबोनानै जोङो मोनसे सावरायमेल खुंनो हायो लाइभ अनलाइन हगारनांगौ बेफोरखौ दानि जुगावहाय जों सावरायनो हायो आरो मोनसे आयदानि सायाव मा आयदा मा बियो बिदि खालामनो सानदों मा जामारगोन बेफोरबायदि जोङो मोनसे मेल लानो हायो बेजोंबो मानसिफ्रा मोनथिजोबगोन मा बुस्थुआ ओमफ्राय मोजां मा होनो मानसिखौ सायख'नायाव बेबो मदद होयो नोंबो व्यक्तिगत मोनसे ब्लग लिरनो हायो निउस पेपाराव आर्टिकेल लिरनो हायो दाथ' अनलाइन जुग नोङो मोनसे इउटुब चेनेल एबा फेसबुक पेज खुलिनानै नोंनि साननायफोरखौ नोङो बेफोरजों शेयार खालामनो हायो बेजोंनो नोंना फलोवार्स जागोन बे फलोवार्सफोरखौ लानानै नोङो मोनसे मुभमेन्टबो खालामलांनो हायो दा लोगोफोर बेफोरनो जाहैबाय जोंनि माखासे लामाफोर जायजों जोङो पलिटिकेलि एक्टिभ जानो हायो बे गासैनिबो गेजेराव जोङो मोनथाम एबा मोनब्रैसो एक्टिभ जानो हानांगौ अब्ला जोङो पलिटिकेलि एक्टिभ बुंनो हागोन आरो ओमफ्राय जों जा लुबैदों बेखौ जोङो बिख'नानै लाबोनो हागोन ओमफ्राय जायखौ जों लुबैयाखै बे आयेनफोरखौ जोङो होबथानोबो हागोन आसा खालामबाय बे भिडिअआ गुन गोनां जादों भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला फल' खालामदो लाइक होदो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय गुबुनावबो शेयार खालामना हरदो जाहाथे गासैनावबो बे भिडिअआव सहैयो गोजोनथोंसै गोदान मोनसे भिडिअजों जों लोगो मोनबावगोन